नै लोगोफोर जों हाया जि माइ हानो हाखायो हौवाफोरजों समान हानो हायो आरोना इसा खामबा। आं आरो दिनैसो फार्स्ट टाइम माइ हादो आरोना हाफेरखायाखैमोन। आइमोनजों उन्दै समाव जि हाफायोमोन आरोना रोङाबाबो एकदमबारे आदानि गस्ला जिलालाखौ गानना हादो आरोना। माइआबो इमान जायाखै आरोना गेसें बिदांनै बिदांथाम बेफोरबायदिल' जादों आरोना। सिगांनिफ्रायनो हाबाय थायो नालाय हानो हायो आरोना बाजैया जोंना। माइखौ आखायाव लानानै इदि भिडिअ बानायबाय थादो रायजालायलांदो आरो आं आइजों। बहाबा दैमा जिङाव हादान सेफायनानै माइ गायनाय बायदिसो मोनलायलांदो आरोना ओरैबायदि थैब्रजोबदों हादानावबो माइ जाबावोसो आरोना। हाखांजोब्बाय लोगोफोर नै बेखिनिखौ आरोना रोगाखानो नागिरदों आरोना।